Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय जोङो आंनि लोगोफोरजोंहाय मोनसे जायगायाव मोजां सिमांपुरि बायदि जायगायाव बेरायनो थांगासिनो आरोखि ना। माने आंनि थाखाय फेभरेट आरोना बे जायगाया आरो जोंथिंनि मादावहाय आंनि थाखाय फेभरेट आरो बे जायगाया। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना बे जायगाखौ मोजां मोनगोन होननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। मबाइला मोजां नुयैखायनो आं भिडिअखौ खालामा सानो हो ओमफ्राय होनबाबो ओरैनो नोंथांमोनखौ गोसोखांनानै नोंथांमोननि थाखाय ओरैनो फिसा भिडिअ खालामबाय आरोखि आरो जाखिनि आंनाव फिसा क्लिप्स खालामनाय दंमोन बेखौनो जमा खालामनानै एडिटिं खालामनानै होनाय जाहैबाय आरोना। ओमफ्राय माने आं भिडिअखौ खालामा बायदि सानदोंमोन नालाय केमेरा मोजां जायैखायनो भिडिअखौनो खालामथ'वाखै आं दासान्दि। थ' बिनि थाखाय सरि बियो नोंथांमोननियावहाय। थ' बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम लानानै फैबाय आरोखि ना आङो।
दानि बे समाव सरलपारायाव बेरायनो बिराद मोजां ने ओरैबायदि बरियालै सान्दुंबाबो सान्दुं बायदिखौनो मोना बायदि मोनदों फैनानै ओरैबायदि थान्दा मोनदों नोगोद मोजांखा दा औ मामि बेखौ सोंलाय मामि नों माबायदि मोनदों बाव फैनानै मोजांथार ने माबायदि मोजां बिराद मोजां ने मामि ने नायनो हागोन नोंथांमोनहा बेसेबांबा मोजां ग्रिन जानानै दं दायो समा माने दैज्लां नालाय दैया बारा गिदिर नङा फिसा दायो ओमफ्राय होनबाबो ना दा बे समाव बिराद मोजां आरोना ग्रिन ओरै हाजोफोरखौ मोजां नुयो मोनसे फ्रेश मोनो आरोखि ना बेवहाय फैबाथाय मोजां मोनो माने एकदमबारे नोंथांमोनहाबो फैनो हागोन दा समाव बिराद मोजां ओरै पिकनिक जानाय लेथ्रा मोनामनाय दाखोर आरिफोरबो थाया बे समावहाय मोजां आरोना बेरायनो थाखाय नोंथांमोनहाबो सोरबा फैनो गोसोब्ला फैनो हागोन आरो